ए बुहुमाव मानसिनि खामानियानो गासैबो गाज्रि। बे गाज्रि खामानिखौ गावसो मोजां खालामनांगौ। गाव खिनाय फुङाव सिखारनायनिफ्राय खियोब्ला खिथुखौ सुनांगोन। बे गावखौ फोसाबनाय गावनो। गाव फोसाबनाय गावनि थांना थानो गोनां खामानिखौबो माने बै रखमनो फोसाबना लानांगोन। गावसो आरो गावनि बहुद नियम निति दं नङा होमबा? मानसि महराव थांना थानायाव बान्दो मोननैसो दङ। बे बान्दो मथे सोलिनांग्रा बान्दोफोर नङा होमबा? होमबानो जोङो मानसि हिसाबै बान्दो थायो नङा होमबा? बान्दो दङ। ओइ आदा मोनसे खोथा मिया दाखालि मोननैसो ओइ जेथिं मिथिं सोरबा हौवाखा हिनजावखा एखे मबाइलाव दावराव बेफोर जाबाय नामखौ लाथ'ला दै। बेफोर जाबाय फैसानि आंखालखौ माने गाव सानना लादो आरो। आंखाल नङा ओइ मबाइलाव गावजों गाव एखे नांलायनानै थारमाने गावनि काहिनिखौ आं नोंदो नांलायनो गोनांबालै आं नोंदो नांलायग्रा दाहा नांलायगोनबा नोंनि न'आव फैना आं दम होला मबाइलाव बुखि नांलाय हरगोन। दा बिनि खेत्रआव आदाया मा बुंगोन देसन? बेबायदि जानो नाङा। अबयसे बेबायदि जायोबा समाजानो मिथिजोबनाय जायो। मिथिजोबोब्ला गावनि लाइफआ एकदम उन्नत जाखाया थारमाने। माने बै मानसिखौ जेब्ला जों नोंदो आं जेरै रायज्लायदो बिसोरबो रायज्लायनायाव जुदि मानसि नांगौ जायोथ' माबा मोनसे मावनो मोजां खामानि मावनो बेयाव जुदि बे मानसिखौ नुयोबा उमुगाव बेखौ नुदोंमोन उमुग रखम जादोंमोन माने बिखौ जोङो खाथियाव लाजाबनो हानाय नङा। बिनि साननाय हनायफ्रा बेलेग बेबायदि साननानै मानसिया बेखौ बजबनाय जायो आरो होमबानो दुखिया लाइनाव थांनो गोनां जायो आरो। आंनि बायदिबा माने थाखानि दुखिया नङाबाबो नै सान्थौनि दुखिया नङाबा गोसोनि दुखिया होनगोन बेखौ नङा होमबा? साननानै गोहोआ गैया आरो गोरबोआव थारमाने आं बेखौ खालामबादि मा जागोन बेखौ थारमाने उन सिगां साननानैसो मावनांगौ। उननि सिगांनि सानना लाग्रोनांगोन। साननायजोंसो खामानिखौ मावनाय। दा नैबे जोङो बुंना बाथ्राया बेनो जे ए बुहुमाव मानसिनि खामानियानो गासैबो गाज्रि। बे गाज्रि खामानिखौ गावसो मोजां खालामनांगौ। गाव खिनाय फुङाव सिखारनायनिफ्राय खियोब्ला खिथुखौ सुनांगोन। बे गावखौ फोसाबनाय गावनो। गाव फोसाबनाय गावनि थांना थानो गोनां खामानिखौबो माने बै रखमनो फोसाबना लानांगोन। गावसो गावनि गेजेरावसो माने गावाबो मा समाव जायो गावाबो मा समनिफ्राय जायो मिथिबायना बुंदोंमोन? जेब्ला नों गियानि गुनि आथिं आखाइ रागोन अब्लासो बाहेराव ओंखारनांगोन। उन्दै समनि खोथाखौथ' बादो बेखौ रावबो भुल हमनाया बुंदों। जेब्लासिम बुजि मोना बे थारमाने इसोर मोदाय मासे फिसा होनना जेरै बुङो। बे गथ'नि गोसोआ उन्दै समाव गोथार बिमा बिफाया जा मोजां बाथ्रा बुंगोन बे गथ'आ बे बाथ्राखौ गोसोआव लाखिखायो। आरो बे गथ'आ गोसोआव लाखिनाय बे बाथ्रायाना जेब्ला बैसो जानानै साननो हानायनि गोरबोजों भाबिनो हानाय मोनसे इहा गोहो जाबोगोन। बे गोहो जानाय समाव बिमा बिफानि बे बुंनाय बाथ्राया बे गथ'नि गोरबोआव मोजां भाबिनो हानायखौ बे गोहो होयो।